खुलुमबाय रायजोफोर दा दिनैहाय जोंनि सोनाबबंगआवहाय जोंनि आबौ जारिमिन लिरगिरि नायरंजालु सादसोल' जोंनि गार्जेन बिथां रमेश सुबा आबौखौ नायनोहाय जोंनि बिटिसि हादरनि आरो इन्टायार बड'फोरनि गोजौ थाखोआव थानाय थुनलाइ आफादनि दानि आफादगिरि बिथां गपिनाथ बरगयारी सार दङ। जों दिनै गोगोम खुसि मोनबावबाय आरो खेबसेबाव जोंनि आबौ रमेश सुबानि लोमजानायखौ खोनानानै बिथांफ्रा आरो खेबसेबाव हाग्रामा सारजों सावरायलायनानैहाय बिथांमोना मोनसे गेदेरथार डिसिसन लानानै जोंनि सोनाबबंगआव जोंनि आबौ रमेश सुबाखौ नायनो फैनायाव जोंनि बे सोनाबबंगनि मेच एबा बड' हारिफ्रा गोगोम खुसि जादों। तो आंनि साखाथियाव दा मुगामुगि बिथां मानगोनां गपिनाथ बरगयारी सार दङ। दे दिनैनि जे सोनाबबंगआव फैनायनि जे थांखि बे थांखिनि से बिथाङा सोंनो सानो। तो दिनैहाय बिथांफ्रा सोर सोर फैनाय जादों बे गेदेरथार हाबाफारियाव? गोजोन्थों बड' मेस टाइमनि बिनु नार्जिनारि नोंथां। जे जोंनि बारग' जलपाइगुरि डिस्ट्रिक्ट बड' साहित्य सभानि आफादगिरि रमेश सुबा बेजों आङो बेसेबा गोबाव समनिफ्रायनो आंहा आफादनि खामानि मावनायाव जोबोद खाथियै सोमोन्दो दं आरो बिथांनि नारा नाथा जुजिनायजोंनो सोनाबबंगनि बर'फ्रा मेस बर'फ्रा बर' थुनलाइ आफाद बर' राव थुनलाइखौ सिबिनांगौ बे मोनसे साननाया आर जाखांफिनदों। सिगाङाव दंमोनब्लाबो गेजेराव माने गोदोसोनानै थादोंमोन। आफाद हिसाबै जेब्लानिफ्राय आदा रमेश सुबाया जलपाइगुरि जिल्ला बर' साहित्य सभानि आफादगिरि जायो बे समनिफ्राय गोदानै थांखांफिननाय बायदि जादों। बिथांखौ दिनैनिफ्राय सप्ता खनसे सिगांनिफ्रायनो लोमजानानै आलिपुरनि मोनसे नार्सिं हमाव ICUआव दं होननाय खोनादों। फैनो नंबाबो बायदिसिना जाहोननि थाखाय फैनो हायाखै। आंहाबो गुवाहाटियाव गोबां खामानि थानाय हिसाबै दिनै समबो मोनदों आरो फैनायनि खाबुबो जादों हिसाबै आङो बिथांनि लोमजानाय हालोदा माब्रै दङ आथिखाल बेखौ सुलाद लानो आं फैदों। आं हारसिंल' मानो थांनो होननानै, मानोना रमेश सुबा आदाखौ बयबो मोजां मोनो। बड' थुनलाइ आफादनि बिबानगिरिल' नङा, गुबुन सोद्रोमाफ्राबो सानसुमैफ्रा बर' सानसुमैफ्रा मोजां मोनो, बेखौ गोसोखांबाय थायो। बेखायनो आङो बिथां दावराव दैखेब नार्जारि बिथांनो आं खबर हरदों आरो आं बेबायदिनो सोरखौबा खबर हरदों। बेनिफ्राय जोंनि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार बेनोबो आं खबर हरदों आं थांगोन। ओरै लोमजानायखौथ' नोंसोर मिथिखाजोबनाय, बयबो फैनो लुबैनाय। बे हिसाबै थांनोबा दिनै थांलायदिनि होननानै आङो जुथायनानै लाबोदों आरो बिथां दावराव दैखेब नार्जारिजों गावसिनि आफादनि सानै जोहोलाव जोंजों लाबोफादों। फैनानै गावखौनो गाव गोजोननाय मोनदों। मानो होनबा जोंनि सिगांनि दा बैसो जाथारबाय, 93 बोसोर बैसो जाबाय, अब्लाबो गोसोनि बोलोआ दङ आरो देहायाबो गुबुन बिथिंजों गोरायैनो दङ। ओमफ्राय गुबुन मोनसे बिथिंजों बिथांनिया एसे जेंना जादों, जायनि जाउनाव नार्सिं हमाव थानो गोनां जादों आरो ICUआव थानानै मैयासो ICUनिफ्राय दिहुननानै लाबोनाय खौरां मोननाय लोगो लोगो दिनै जोङो नायफैदों। नायफैनानै जोङो मोजां मोनदों आरो बेमारियाबो गावबो जोबोद गोजोननाय मोनदों। जों आसामनिफ्राय क'क्राझारनिफ्राय दों गावखौ नायफैलायनाय हिसाबै बेनि गोसोआ बिराद राखांदों, गोजोननाय मोनदों। बेबायदि मोनसे थांखिजोंल' आङो दिनै बे बेंगलाव फैनानै बे आदा रमेश सुबाखौ आङो नायफैदों, सुलादल' लाफैदों। गोगोम जों साबायखर बावहोनो बिथांफोरा जोंबो बे आजारि जानाय बेमार जानाय खौरांखौहाय जों बर' मेस टाइम्सआव फोसावदोंमोन। गोबांथारानो जोंनि दर्शकफ्रा बिथांनि देहा मोजां जानायखाय आर'जबो गाबदों। जों दिनैनि बे बिथांमोन आलासि
नायफैनायनि लोगोसे गासैखौबो जाय दर्शकफ्रा जोंनि नियमित दर्शक जायफ्रा जोंनि बे बड'मास टाइम्सखौहाय वानहरनो बिथां गासैखौबो जोंनि गोरबो सिंनिफ्राय बिथांफोरखौहाय साबायखर बावहरनो बिथांफ्राबो सोंहरदों बिथां आबौ रमेश सुबानि देहाया माबोरै दं होननानैहाय स' जों लोगोसे दिनै बिटिसिनि गाहाय आलासिफोर नुजाफैनायाव जों बड'मेस टाइम्सनि थोरोमैहाय बिथांमोनखौ जों साबायखर आरो धन्यबाद होयो बिथांफोरखौ नुनानै जोंनि आबौ रमेशआ गोगोम मोनसे सान्थि खुसि फैदों देहाया गोगोम गोख्रों जादों होनना गावबो होननानै लादों बिनिखायनो जों धन्यबाद होयो स' खुलुमबाय रायजोफोर दिनै जोंनि मोगा-मोगि दङ आसाम हादरनि बिटिसि हादरनि गोबां गाहाय आलासि महरै नुजाफैदों जोंनि बे सोनाब बंगनि नायल' जाल' सासेल' जोंनि गार्जेन जोंनि आबौ रमेश सुबा बिथांनि बेमार जानायनि बिथाङा असुस्थमोन बिनिखायनो जोंनि दिनै आबौ रमेश सुबाखौहाय नायनो फैनायाव जोंनि सोनाब बंगनि इन्टायर बड'मेस समाजफ्रा गोगोम खुसि जों मिथिनो मोनो जोंनि आसाम एबा बिटिसिनि बिदा फंबाय बड' बिदा फंबायफ्रा जोंखौ माब्लाबाबो नागारा बेखौ जों मिथिनो मोनबाय बिनि सिगांबो जोंनि आबौखौ नायफैखांखानानै सोनाब बंग'याव थानाय गासैबो बर' हारिनि धोरोमै बिटिसिनि गासैबो माहारिफोरखौहाय जोंनि बिदा फंबायफोरखौहाय जों सेलुट खालामो धन्यबाद जानायहरनो साबायखर बावहरनो जाहाथे जोंनि रिलेसन जोंनि आलासिया सम्बन्धआ बेबायदिनो जोङो अरायबो थानांगौ होननानै जों सानो दिनै बिथांफोरा जोंनि आबौखौ जोंनि सोनाब बंगनि नायल' जाल' गार्जेन हिसाबै परिचित थ' दिनैहाय जे बिथांफोरनि फैनाय जे बे कनसेप्टआ माब्रै फैखो एबा बिथांफोरा सोर फैदों दिनैहाय गिबियावनो आङो माने बेंगलनि बे चेनेलखौ मेस चेनेल नङा होमबा बड'मेस टाइम्स चेनेलखौ आङो बरायबाय आरो लोगोसे गासिबो बेंगलनि रायजो राजाफोरखौ खुलुमबाय आरो लोगोसे जोंहा नैबे आदा मानब गेदेर रमेश सुबा बेखौ आं गोरबोजों खुलुमबाय दा जों बेयाव दंफैयो आङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै आदा रमेश सुबाखौ नायफैदों आरो लोगोसे आंजों दंफायो बर' साहित्य सभानि आगुनि प्रेसिडेन्ट सुरत नार्जारि आरो लोगोसे जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि केसिआर गणेश बसुमतारी आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि प्रेसिडेन्ट हरिश्वर ब्रह्म आरो एसे आगोलावनो जों बर' साहित्य सभानि माने प्रेसिडेन्ट गपिनाथ बरगयारि बिथांमोन दंमोन दा जोङो आदा रमेश सुबाखौ खोब गोब्राब लोमजादों होननानै मिथिनानै गोबां दुखु मोनदों जोङो माने गोसोआव गाज्रि मोनदों जे देहाया मोजां जानाय नंला नामा बेना बिदिब्ला ओरैनो बैसोआबो बुरजा जाबाय हामगोन ना हामलाया बेखौ लानानै जों गोबां जिंगामोन ओमफ्राय आं न'आव अनेक जगाजग खालामबायदों बे न'नि मानसिफ्रा आंखौ बुंबायदों आइसिइउआव दङ आरो आइसिइउनिफ्राय जेब्ला बख'यो बे समाव फैदो आइसिइउआव थानाय समाव नायबो मोना बिदि हिसाबै जोंखौ बे बुंनायखाय जोङो आइसिइउनिफ्राय जेब्ला बख'यो अब्लानो बिथांमोना बुंबाय जों न'आव लांसै ओमफ्राय लाबोदों आं न'आव फैसै होननानै दिनै मैया न'आव लाबोदों मैया न'आव लाबोनायखाय जों दिनै फैबाय आरो जों फैनायखौ माने खबर मोननानै हाग्रामा महलारिया बिथाङाबो गावनो माने आदा रमेश सुबानि नामाव बिनि ट्रिटमेन्टनि थाखाय 50,000 रां हरफादों दा बेखौ जों दहाय होनाय जाबाय दा आङो बयखौबो साबायखर बावदों आदाखौ जे बेंगलनि मानसिफ्रा गोबाङै मानियो सनमान होयो आङो बयखौबो माने साबायखर होयो बेंगलनि रायजो राजाफोरखौ दा आदाखौ जों मोजां लाखिनांगोन आदा रमेश सुबानि सिनायथिया फिसा नङा बिराद गिदिर बिथांनि देहाखौ जों लोगो मोनफैनानै मानसिया ओरैबायदि राखांदों जोंखौ नुनानै बे जोंखौ बुंबाय आरो दा नोंसोरो बेयाव फैनानै आंनि देहाया बिराद गोरा जाबाय आंनि बेमारखौबो सोखाना होबाय होननानै आदाया बुंदों दा हामनांगोन बिथाङा गोरा जानांगोन मानो बिनो जोंनि नायल' जाल' सिनायथि बर' हारिनि दा बिथांखौ जों बे दुखु सुखु समाव जों खोब ज' जालायनानै नायफैनायखौ आं आदाखौबो खोब मोजां मोनबाय दा जोङो बिनि सिनायथिखौ जों लाखिनांगोन आरो जोंनि सिनायथिया जोंनि फुराना जानि ऐतिहासिक सिनायथि बे देरसिन जायहा ऐतिहासिक माने सिनायथि गैया जारिमिन गैया बे जाथिया जाथि जाया जारिमिना जाथिनि मोनसे सिनायथि आरो जारिमिनासो जोंखौ माने सिनायथि होयो गिदिर हारि होननानै आरो बे जारिमिनानो जों थुलुंगा होयो माने जौगानो दा दिनै जों जारिमिनखौ जों मिथिनाय लोगो लोगो दिनै बर'फ्रा बड'लेण्ड रायजो बिनो मोन्दों बड'लेण्ड रायजो बिनानै दिनै 8 सिडुलाव बर' रावखौ सोनो हादों आरो लोगोसे बिटिसि 6 सिडुल मोन्दों दा बेफोर जोंनि ऐतिहासिक मोनसे माबा थानाय गोहोम थानाय बेनि थाखायनो जों बेफोरखौ मोन्दों बेखायनो जोङो जारिमिनखौ अरायबो जोङो लाखिनांगोन आरो जारिमिनखौ जोङो जेब्लाबो गोथाङै दोननांगोन दा कुचबिहार राजानि जायनाखि हिस्ट्रि कुचबिहारनि हिस्ट्रिया बेयाव माने जों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ गोबां ऐतिहासिकफ्रा गोबां बुरनजिबिफ्रा लिरना गालांदों कुचबिहारनि माने राज परिबारा मेस परिबार होननानै लिरना गालांदों बेयाव गोबां जारिमिनगिरिफ्रा लिरना गालांदों आरो इभेन लेटेस्ट आं माबाखौ खोन्थानोसै नैबे माने माबा आरोखि नैबे लेखाया माबा बे रिपर्टस अफ 3 मेम्बार एक्सपर्ट कमिटि बे माने 3 मेम्बार एक्सपर्ट कमिटि रिपर्ट बे माबायाव होनाय बेयो 1991आव बड'लेण्ड जाथावा बिनि सायाव माने डक्टर भुपेन्द्र सिंहखौ भारत सरकार दायथ' होनानै बिनि सायाव रिपर्ट होदों माने बे रिपर्टआवबो 3 मेम्बार रिपर्टआवबो बे बर'नि हिस्ट्रिखौ गुबुन जुगनिफ्राय आरम्भ खालामनानै माने भगदत्त बे माने माबा बान राजामोन ओमफ्राय
हजों नरखासुरन जोंनि बंश बेखौ मख'जोबनायनि उनाव कुचबिहारनि खेथ्रआव बे कुचबिहारनि बंशखौबो बर' बंश होननानै बिथाङा रोखा रोखा लिरना गालांदों आरोखि गांसे बेयाव खुनु दाउट गैया कुचबिहारनि बंशआ जे बर'फोर बेयाव जोंहा खुनु दाउट खालामनांगौ बाथ्रा गैया नैबेयावनो लिरदों आरोखि बे ट्रिमेम्बार एक्टआव खनसेयावनो लिरदों नैबेयाव दा फाउन्डार अफ द कोच किंडम वाज ए मेस कल बिश्वसिंह रोखा खाथार आरो ओमफ्राय मा होनना बुङो ओमफ्राय